गिबियावनो आंनि बे सोरां लामा बड' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायबाय। आं दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे गियान होनो हागोन आरो नोंथांमोना सांग्रां जानो हागोन। मानि बिखय होनब्ला नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों गोबां नोंथांमोना गियान लानोबो हागोन। मानो होनब्ला बे नुनायाव मोनसेल' इमेज एबा पिक्सार जानो हागौ, नाथाय नोंथांमोना बेनिफ्राय सांग्रां जानो आरो जोंनि माखासे बर'फ्रा गोख्रों जानो हागोन होननानै आं बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। जाय मानसिया पस्ट खालामदोंमोन होनब्लाबो बिनिफ्राय आङो लानाय जादों। नाथाय जोङो बर' समाजखौ माखासे देरफुबोनाय आरो जाखांफुनाय माखासे सेंग्रा सिख्ला आरो जेसेबांनाखि मोनफ्रोमबो गासैबो मबाइल लागिरि नोंथांमोननिसिम आं खावलायो, दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जायफोर गाज्रि कमेन्ट होग्राफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सांग्रां जानो हागोन। दा आं बे पेजनि गेजेरजों बेयाव माखासे रायथाइ लिरनाय दं, बेयाव लिरनाय दं नोंथांमोना नुबाय जानांगौ। आखरा फिसा फिसा होनब्लाबो आं फरायनानै नोंथांमोननो फोरमायना होगोन। दा आं गिबियावनो बुंग्रोनो सानो, गोसोब्लानो जाया आंनि आखायावनो मबाइल दं होनना आं न'आव थानानै मा मावदों मा मावाखै दिनै बेबायदियैनो सासे सुबुंफ्राबो आरो खायसे सुबुंफ्राबो बेफोरबायदिनो गोसो जाब्लानो बायदि बायदि कमेन्ट होनाय। दिनै बे कमेन्ट होनायनि गेजेरजों मानसिफ्रा मा रियेक्ट जादों आरो मा खालामजादों आरो पुलिसनि आखायाव माबोरै खाजानो गोनां जादों, दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनो हागोन। आं हास्थायो जोंनि बर' सुबुंफ्रा मोजां जागोन, आं बेखौल' लुगैयो। आरो जों साफ्रोमबो गाव गावनि नलेजखौ एबा गाव गावनि माइन्दखौ लानानै गोख्रों जागोन आरो नंगौ लामाजों आवगायगोन आरो सैथोजों हान्थिगोन, बेखौ आं हास्थायदों। दा आं बारा गोलाव बुङा, बेखौ फरायनायनि उनाव आं ससे आरो नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंगोन। दा आं बेयाव नोंथांमोननो फरायना खोन्थानो सानदों, नोंथांमोना जोबजासे नायलां, अब्ला नोंथाङा रैखाथिनि राहाखौ लानो मोननाय जागोन आरो रैखाथि मोनगोन। दा बे सुबुङा जोबोद गिदिर दाय मावदों सासे सुबुंनि सायाव एबा आलफानि सायाव कमेन्ट खालामनायाव बेहा मा दायआव फासि नांदों, दिनै नोंथांमोना बेखौ फरायनानै बिजिरना होबासो नोंथांमोना बुजिनो मोनगोन। दा आं गिबियाव फरायग्रोनायाव आलफाखौ मदद खालामनानै गुबुन सासे फरायसाया जोबथेसालियाव नायदो। दा आं बेयाव आरो फरायबावनि, बेयाव लिरनाय दङ, आखाइयाव मबाइल फन लाना जानला मोनला आरो आयेन बेरेखा पस्ट आरो कमेन्ट होग्राफोरा सांग्रां जा। नोंनि मबाइलनि मोनफ्रोमबो पस्ट आरो कमेन्टफोरा बे समाव आसाम पुलिसनि नोजोराव। मोनसे फेसबुक पस्टनि थाखायनो नोंबो जोबथेसालियाव थाहैनांनो हागौ। ससियेल मिडिया फेसबुकआव अजद गोनां पस्ट होना सोरनिबा सानस्रिनि उनाव गुबुन सासे फरायसा जोबथेसालियाव बोस्रांस्रिनि उनाव प्रमद कलिता मुंनि गुबुन सासे फरायसा फेसबुकआव आलफाखौ मदद खालामना जोबथेसायाव थांबाय एबा पुलिस थानायाव थांबाय। मिथिनो हानाय बादिब्ला उदालगुरि जिल्ला खलायगावनि बरङाबारि गामिनि प्रमद कलिताया फेसबुकआव आलफाखौ मदद खालामना अजद गोनां पस्ट होनायनि थाखाय पुलिसजों हमजादों। रिपर्ट बादिब्ला आं आलफानि थाखाय जिउ होनो थियारि होनना बेयो बुंनाय जादोंमोन आरोना। परेश बरुवा आंनि मोनसे गोर्बो, परेश बरुवा होननाया सासे आलफानि लिडार। बेखौ बेयाव आरो लिरबावनाय बेफोरबायदि कमेन्ट जाबावदोंमोन। आं अरायबो आलफाखौ मदद खालामो होननानै प्रमद कलिताया फेसबुकआव पस्ट होदोंमोन, जायनि जुनै टंला कलेजाव ब्रैथि सेमिस्टारनि फरायसा प्रमद कलिताखौ रबिबारखालि खलायगाव पुलिसआ हमदों। बबेखानि खलायगाव पुलिस प्रमद कलितानि हेंथायै 120B, 121, 121A UAP नि सेक्सन 39 आयेननि सिङाव केस नं 47/22 रेजिस्टार खालामदों आरो उदालगुरि जोबथेसालियाव दैथायहरदों। नोंथांमोना बुजिनो हाबाय, नैबे सुबुङानोमोन। नायदो जायफ्रा दाय मावो माबायदि फानाव गोलैयो। बेनिखायनो जोंनि माखासे बर' सेंग्रा सिख्लाफोर आरो जेसेबांनाखि आंनि गेदेर गोलाव नोंथांमोन, गोसो जाब्लानो आंनि आखायाव मबाइल दं होननानै बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम। सानो हयै मोजां कमेन्ट खालाम, गाज्रिनि थाखाय रावबो कमेन्ट दाहो। आंनि हास्थायनाय मथे, आंनि लुगैनाय मथे सोरबा सासेनि जेनेबा भिडिअखौ नायबाय, सोरबा सासेनि गाज्रि भिडिअखौनो नुफ्लांबाय, नोंथाङा बेयाव गाज्रि कमेन्ट होनाङा। समाज आरो जाथि आरो हारिखौ लानानै मोजाङै कमेन्ट होनांगौ। गासैबो नोजोर लायो कमेन्टखौ। आरो जायफ्रा कमेन्ट होदों, मोजां कमेन्ट होदोंब्ला जाय सुबुङा नोंनि कमेन्टखौ फरायना मोनगोन, बे सुबुङा माथो बिराद मोजां कमेन्ट होबाय, माथो मोजांनि थाखाय बुंबाय,
होननानै नोंखौबो बाख्नायनायाव फैयो। नोंगौथ' बेफोरबादि सोलिया माने बायदि मोनसे नोंथाङा जि भिडिअखौ नायनानै कमेन्ट होयोना बेबायदि मोनसे मोजाङै नोंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां साननानैसो समाज आरो जाथिखौ लानानैसो मोजां कमेन्ट होनांगौ। होमबा नोंथाङा बेफोराव गाज्रि माबायाव गोलैया। जाय गाज्रिजों गाज्रि आरो नों नाजानानै कमेन्ट होयोना नैबेयाव नोंहा फासिनायनि सायाव फासियो आरोना। दा बेनो सानै हयै कमेन्टफोर खालाम, जिखुनु पस्ट खालाम, बेखौ आं नोंथांमोननिफ्राय खावलायबाय जाहाथे जोंनि बर' सुबुंफ्रा फैगौ समफ्राव मोजाङै गाव गावनि लाइफआव हान्थिलांनो हायो। आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनाय जाबाय जाहाथे जोंनि बर' सुबुंआ मोजां जायो। गोजोन्थों। जै बर' हारि।